Good evening to you all लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर थ' नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर आं मानि बागै जे भिडिअखौ लाबोदों थ' लोगोफोर आं दिनै माने बिथां एन्टनि नार्जारि नोंथांमोनाथ' बयबो नुखाबाय जानो हागौ बिथांनि भाइराल फट'खौ थ' बिथांनि भाइराल फट'आ माने नंमारगौ ना नंमारा स' आं जास्ट बेखौ माने नोंथांमोननि सिगाङाव माने सावरायनो सानदों आरोना क्लेरिफिकेसन होनो सानदों जे बांसिन मिथिनो थाखाय नोंथांमोनजों सावरायनो सानदों थ' बे फट' भाइराला माने नंमारगौ ना नंमारा थ' नोंथांमोना कमेन्ट खालामहर आरोना थ' आंनि साननाय बायदिबा बे फट' भाइराल नङा मानो होननानै बुङोबा बिथाङा जे इउपि माबा बिपिएफनिफ्राय बिथाङा इउपिपिएलआव थांदों थ' बेखायनो माखासे बिपिएफनि मानसिफ्रा बेफोरबायदि फाव फान्दायनि जानो हागौ माने बिथांखौ मेगन सानानै बा गाज्रि मोननानै बेफोरबायदि भाइराल फट'फोर गाज्रि भाइराल फट'फोर खालामदों नै बेफोरबायदि आं सानदों आरोना थ' नोंथांमोना मा सानदों आं मिथिया लोगोफोर नाथाय आंनि साननायाव नै बेफोरबायदि सानदों आरोना आं माने फारसे पार्टिजों थानानै आं बुङाखै बाथ्राखौ मानो होननानै बुङोबा बेफोरो गोबां सिगांनिफ्रायनो जाबोगासिनो दानि समावल' नङा इउपिपिएलनि समावल' नङा सिगांनि बिपिएफनि समाव बेफोरो गोबां जानो हमदों मानो होननानै बुङोबा बिपिएफआबो इउपिपिएलखौ नासयदों इउपिपिएलआबो बिपिएफखौ नासयदों ओरै नाख्रेबलाय आरोना फारनैनि माबाया पार्टियाबो नाख्रेबलायदों आरोना थ' बेखायनो आङो बे फट'खौ माने माबा नङा बायदि मोनदों आरोना माने फेक बायदि मोनदों आरोना बे फट'खौ मानो होननानै बुङोबा बेफोरबायदि फट' हगारबानो जे बेफोरबायदि फट' लानाय नैबेखौ माने आं साना मानो होननानै बुङोबा आजिखालि गोबां एडिटर्सफोर दं नंगौना नङा गोबां मानसिफोर दं बेफोरबायदि फट' एडिट खालामनानै हगारनाय सोरबाया माने भिउसनि थाखाय खालामो नंगौना नङा थ' बेखायनो आं माने बारा फोथायनो गोब्राब मोनदों आरोना थ' बिथांनि बुंनाय बायदिबाबो बिथाङा माने क्लेरिफिकेसन होदों मानो होननानै बुङोबा बे फुराना फट'सो होननानै बुंदों आरोना बिथां एन्टनि नार्जारिया थ' आंनि साननाय बायदिबा बिथाङा माने बे फट'खौ लायाखै बा लादों सिगांनि समाव लादोंमोन जानो हागौ थ' दायो बेखौ बुरखांनानै बिपिएफनि मानसिफ्रा माबादों आरोना आपल'ड होदों थ' बेनो आरोना आंनि साननाया थ' नोंथांमोना मा सानदों आं मिथिया लोगोफोर आजिखालि गोबां बेफोरबायदिनो गाज्रि भाइराल खालामो नंगौना नङा अबेबा भाइराला नंगौ अबेबा भाइराल नङा बेफोर फेक भाइरालफोर दङ आरोना थ' बेखायनो नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहर लोगोफोर आंबो बारा मिथिया मानो होननानै बुङोबा आंबो मैया दाखालिसो नुदों बे फट' भाइराल जानायखौ बियो फेक ना रियेल आं बेखौ बुंनो हाया आरोना आं साननायाव माने बे फट'आ फेकसो आरोना रियेल नङा आरो रियेलबाबो बियो फुराना बिथांनि क्लेरिफिकेसन होननाय बायदिबा आरोना थ' आं मोननैबो पार्टिजों थायाखै नाथाय आङो बुंनो साननानै बुंदों मानो होननानै बुङोबा जों बेफोरबायदिखौ भिडिअ बानायाबा सोर बानायनो नंगौना नङा थ' रायजोफ्रा आजिखालि गोबां बेफोरबायदिनो माने फेक भाइरालफोरजों माने थगायजायो आरो अबेबा भाइराला नंखायबो जायो अबेबा भाइराला नंगौ जायो थ' बेखायनो जोंनि रायजोफोरखौ माने मिथिहोनो थाखाय आं भिडिअखौ बानायदों आरोना थ' नोंथांमोना मिथियोबा आंनिफ्राय बांसिन मिथियोबा नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बे फट'आ माने फेक ना रियेल थ' बेनो आरोना बिथाङा माने थांदों बिपिएफनिफ्राय इउपिपिएलआव थांदों थ' बिथाङाथ' माबा मोनसे गाज्रि खालामनोथ' थाङाखै बिथाङाथ' जोंनि बर' हारिनि मोजांनि थाखाय थांदों नंगौना नङा आरो एसे एनै थाखाखौ बयबो जाखायो आं बेखौ सानो लोगोफोर नोंथांमोना मा सानो आं मिथिया थ' आंनि साननाय बायदिबा गासैबो लिडारानो माने एसे एनै थाखाखौ जाखायो नाथाय नांगौनि बारा जायोबा बयबो बखिजायो नंगौना नङा पाब्लिकजों रागजों जायो नंगौना नङा आरो सोरबा बायदिया एसे जायोबाबो पाब्लिकजों बाराद्राय बुंजायो नै बेफोरबायदि आरोना थ' बेखायनो पलिटिक्स होनोबा माने गोबां साननांगौ आरोना पलिटिक्स होनोबा माखासे थगायनायबो जायो माखासे फेक नंगौना नङा माखासे बाथ्राफोरखौ थगायनांगौबो जायो पलिटिक्स होनोबा नै बेफोरबायदि आरोना राजखान्थिक होनोबा बेफोरबायदि थ' नोंथांमोना मिथियाबा थ' मिथिना लादो आरोना थ' बुजिना लादो नोंथांमोना बुजियाबा थ' आं दिनै बेखौनो क्लेरिफिकेसन होनो सानदों नोंथांमोननिसिम मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो जेंना जेंनि बेफोरबायदिनो जेंनाफोर फैयो गावजों गाव नाख्रेबलायनाय गावजों गाव नांलाय खमलाय इलेक्शननि समबाथाय बेफोरबायदि गावजों गाव बुलायनाय सियार बुख्रुबलायनाय मैया दाखालिबो नुदों
जे सियार बुख्रुबलायनाय गावजों गाव पार्टिजों पार्टि बेफोरबायदिनो सावरायनो थांनायाव बेफोरबायदिनो सावरायनो हास्लाबलायि सियार बुख्रुबलायनाय बेफोरबायदि आरोना। थ' बेखायनो आं जोंनि बर' हारिफोरखौ बेफोरबायदि जाजानो बायो। जोंनि बर' हारियानो बेफोरबायदि बांसिन जायो। थ' आं दुखु मोनो आरोना, जोंनि बर' हारिनि थाखाय लाजिनो ओंखारो आरोना बेफोरबायदि जायोबा। थ' पलिटिक्सआ मा, जों माने पलिटिक्सआव माने सोरबा सासेखौ माने केन्डिडेटखौ सायख'योबा जोङो गोसो मोजां सायख'नांगौ। मानो होननानै बुङोबा जोंनि गोसो बायदियै जों सायख'नो हायो आरो राइट्स दं, नंगौना नङा? थ' बेखायनो सोरबा सासेखौ गोदै बुंनानै, सोरबा सासेखौ माबा मोनसे फाव फान्दायनानै बेफोरबायदि जबरदस्ति जे सापर्ट खालामहोनाय नैबेफोरो जोबोद गाज्रि आरोना। थ' बेखायनो आं नोंथांमोनखौ बुंहरो जे रायजो राजाफोर नोंथांमोननिसिम बुंहरो जे नोंथांमोना मालायनि खोथा गोदैयाव गोजावनाङा, मालायनि फर्स खालामनायाव नोंथांमोना थांनो नाङा। नोंथाङा जा गोसो बेयावनो हो, जायखौ केन्डिडेट खालामनो गोसो बेनावनो हो। थ' आं बेखौ सानो आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर, आंनि बुंनांगौआ एसेनोसै लोगोफोर दिनै। थ' नोंथांमोना मा सानो जे आं बिथां एन्टनि नार्जारिनि थाखायसो भिडिअखौ बानायदों। थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामहरनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना। नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन लोगोफोर, नंगौना नङा? थ' आं माबायदि भिडिअ बानायनांगौ, थ' नोंथांमोना कमेन्ट खालामबासो आं मिथिगोन जे क्लारिफिकेसना मा, बिथांनि क्लारिफिकेसना मा, बिथांनि ट्रुथआ मा। थ' नोंथांमोना बेखायनो खोन्थाहर, नोंथांमोना जा मिथियो बेखौ खोन्थाहर आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर। थ' एसेनोसै दिनैनि भिडिअआ लोगोफोर। बाय बाय लोगोफोर।